हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडियोनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि भिडियोआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर बे बोसोरावसो रबि नार्जारिनि स्टोरी स्क्रिप्ट लिरनायाव आरो डाइरेक्शन होनायाव आरएन फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय थैसामथ' आबुं बर' सावथुना आसाम स्टेटनि अनगायैबो गुबुन गुबुन स्टेटफोराव जेरै हायद्राबाद आरो डिमापुर बेंगालर बेफोराव श' खालामनायाव गोबां माखासे रां कालेक्शन खालामनो हादों दे लोगोफोर। स' हायद्राबादाव फार्स्ट आरो सेकेन्ड श'आव 1,34,000 कालेक्शन खालामनो हादों आरो डिमापुराव फार्स्ट श'आवनो 2,22,000 कालेक्शन खालामनो हादों आरो बेंगालराव फार्स्ट श'आवनो 3,10,000 कालेक्शन खालामनो हादों। टोटेल बुंनो थाङोब्ला आसाम स्टेटनि अनगा गुबुन स्टेटफोराव गासै 6,66,000 रां कालेक्शन खालामनो हादों। बेबो दाख्लैसिमावसो दे लोगोफोर आरो दासिमाव गोबां बारायबाय जानांगौ। स' बे थैसामथ' आबुं बर' सावथुना गोबां रायजो राजाफोरजोंनो अनसायजानायखौ नुनो मोनदों। स' नोंथांमोनाबो बे थैसामथ' आबुं बर' सावथुनखौ सोर सोर नायनो थाखाय खाबु मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों बयबो फोरमायहर। आरो नेक्स्टआव दङ मेहेर गोनां फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय बर'नि थै आबुं बर' सावथुना 13 सेप्तेम्बराव रिलिज जादोंमोन आरो रिलिज जाखांनायनि 1 उइकनि गेजेरावनो बिथांमोनाबो बे सावथुनाव 55 लाखनिबो बारा रां कालेक्शन खालामनो हादों। स' बेबो दाख्लैसिमावसो मोनदों लोगोफोर आरो दासिमाव गोबां बारायबाय जानांगौ। आरो बे बर' हारिनि जारिमिनजों लोब्बा थानाय बर'नि थै आबुं बर' सावथुनाबो गोबां बर' रायजो राजाफोरजोंनो अनसायजादों। स' लोगोफोर नोंथांमोनाबो बे बर'नि थै आबुं बर' सावथुनखौ सोर सोर नायनो थाखाय खाबु मोनखो आरो सावथुना माबायदि जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। स' आं दासिमाव नायनो थाखाय खाबु मोनथ'वाखै। स' बिनिखायनो नायनो जोबोर एक्साइटेड जानानै दङ। स' बिनिखायनो आंबो उनाव नायनो थाखाय खाबु मोनोब्ला नायनोसै। दा नोंथांमोना नायखांबायब्ला नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव बयबो फोरमायहरोब्लानो जाबाय आरो सावथुना माबायदि जादों नोंथांमोना नायनानै माबायदि मोन्दांथि मोनदों स' बेखौ कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो गोबांथार गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।